खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ जोङो दायो माव थांनो नागिरदों बरपेटा थांनो ओंखारदों र'डआवहा माने नोंथांमोननोबोथ' जों मोजां क्वालिटिनि भिडिअ होनो हानांबायना नङा होमबा जों डेली ब्लग बानायो जिहेतु ओमफ्राय जोंनाथ' रिं लाइट गैया नोंथांमोना बांसिनानो मिन्थियो ओमफ्राय जों दिनैहाय फाइनाली जोङो आंनि बोराइजों आंजों रिं लाइट लायनो थांनो नागिरदों आरोना रिं लाइटजों लोगोसे आरो न'खरनि नांनाय बुस्थुफोरबो लाबोगोन मा लाबोयो नोंथांमोना नुगोन ओमफ्राय दायो जों बोराइजों आंजों रेडि जाबाय आरो थांनो ना भिडिअनि गेजेरजों खोन्थिगोन जों देखायलांबाय थागोन नोंथांमोननो ओमफ्राय नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना दिनैहायनि ब्लगखौ थांसैना दायो थांनोसै जोङो ओमफ्रायो बे ससेनिफ्राय गाखोहैसिगोन आरो ना बास मोनगोन ना गारि फिसा मोनगोन जा मोनो बेजों थांसै आरो ना थांनोसै बास मोनला दायो टाइमाबो 10टायानो जाबाय आरो ना थ' जों दायो थांबाय थानोसै ना नायलांबाय थादो नोंथांमोना लांबायना गारियानो दाबो खानला नै गरम मोनलायबाय नै दाबो मोनफैयाखै माने जों जि दखानावहा फैदों बे दखानाव माने एसे फिसासो आरोना इनिसाय जोङो गेदेर नागिरदों ओमफ्राय रिङा माने एसे गेदेर नांगौ आरोना जोंनो ओमफ्राय दा बेलेग दुखानावहा लाबोनानै जोंनो होफैसिगोन आरो ओंखायनो जों दायो नै जनानै नेगासिनो बोराय बुरि सानैबो आरो एबार मा होनो बेखौ लाखांनायनि उनाव न'खर संसार परियालनि सोलिनो हानाय बुस्थु बायनो गोनां दङ नोंथांमोनाबो नुगोन ओमफ्राय दा टाइमा 2टायानो जाबायना न'आव मोनहैनायालागैथ' जों मोनाहैखासिगोन बै रिं लाइटआ जों फार्स्टआव नायनाया ना बेयो ओमफ्राय एसे फिसा आरोना ओमफ्राय आंनो एसे गेदेर नांगौ लानायावनो मोजां लाखानो लुगैयोना एसे ओमफ्राय उनाव लांखांनानै बेखौ लाबोबानो जागौमोन बेबो मोनसे जाबाय थाबा गोसोआव खान्थि जायोना मोजां नाङा माबा मोनसे मोजां नांनो लुगैयो आरो माने लाबोबाथाय बुस्थुखौ मोनदो नैनो आयौ आं जि गोजोननाय मोनबाय दे नायनाय रायलायनायावनो मोनफैबाय नै गोजोननाय मोनलायबाय आं गेदेर माबा नैबे फिसा itu ki iya sih dangon nahe nih dangon nahe masa surat ke dangon nahe ijan manu murah aja mana parimi ya udah sariজন mana hole hoga ijan itu orang puri gule hangi যাব না itu সাবধান আর না একদম সাবধান হবো লঙ্গার হইছে কি मोजां नुदो नोंनाव इ कालारा दंखायोना ओमफ्राय नोंना मडेलखौसो होनदां नै कालारा मोजां नुदो ओमफ्राय एसे फिसा बायदि मोनबाय आङो हो दे एसे दामটো मिলাই দি इटु कला হবো গ্যারান্টি কলা আছে একদম কলা প্লেন কলা আছে এটা সাইজ ভালো স্ট্যান্ডার্ড সাইজ এটা লম্বাটা খুলে রাখো दायो नै जोङो मा होनो मा माने मा लानांगौ बेफोरखौ गासैखौबो लाजोबनानै दायो नै जोङो न'आव गाखोनानै बाजै हटेलावहा थांगासिनो आरो जों दायो नै ओमफ्राय मा लानो नोंथांमोननो दायो न'आवहा थांनानै देखायसिगोन ना दा जोङो माबा मोनसे जानोसै बेलासि
थांनोसै दायो बाजै हटेल मोनबाय नै रडनि बाजै हटेल माबासो जायो गोथाव जायो Ini jangan sini. Engkau. औ ओंखाम मा मोनगोन बा मेनु गैया नामा Ini. Mau terus. Mau terus ya neng. नों जालांबा खानाया बुज्रें-ज्रें जालायबाय Kalau kita na. पुरा गिदिंबायना दिनै बरपेटा रडखौ पुरा गिदिंबाय दिनैहाय दायो नै मोनफैबाय जोंना अर्डारा ओंखाम ओमफ्राय नै बेयो लाफा एवनाय ना ओमफ्राय लाफायानो इयो बेसर नङा लाफायानो बुंदों ओमफ्राय नैबे ना बाथोननो ओमफ्राय नै बेयो माथाय खुमब्रा ना माबाय बेयो मटर आलु खुमब्रा ओमफ्राय नैबे दालि ओमफ्राय नैबे लकेल दाउ ओमफ्राय नैबे आलु भाजी पापर बाथोन सामब्राम मा दङथाय ओमफ्राय नै बेयो थाइबें ओमफ्राय आंनि बोराया अमा एखे बिना अमा ओमफ्राय आंना दाउ जाद' Nabi sadeng sama na. Masuk na? Masuk. Sudah dah. Set batin abang ini sudah. Dapat nggak? Kenapa dia? Malah baru dobi pakai. Yo habna nggak dong? Yo mani bagi hotel lo. Ya benar, mama yang hoi pesan apa? Maja kan demi. Simla gurin dah. Oh, simla gurin. Rot simla gurin. Malah pakai pesan yang kamu nabe? Habna nih Harun jangan. Oh itu, ini kita haram dah. Karena ini sungguh dong yang ber. Ayo nih, tangan terbaik. Tambam tasty kamu dah. Ini kamu kenal tu. Bakin. Angnya tu pasti ada. Ini lokal tawa. Aku makan sampai nanti sana. Dayo थांसै जोङो गयबो जालायलायबाय नै ओमफ्राय आंहा माबा जादों सेन्टार फ्रेस ओमफ्राय नै दायो जोङो न'आवहा मोनफैनानै नै रिं लाइटखौ पुरा फिटिं खालामबाय आंनि बोराया बिराद गोजोननाय मोन्दों आङो दिनैहाय औ पहर जादों रिं लाइटखौ लाबोनो हानानै बिराद गोजोननाय मोन्दों आं दिनैहाय नै लाबोबाय ओमफ्राय मा लाबोदों आं देखायबावनोसै एसेबांथ' माबा माबि लाबोआखै थेवबाबो जाखिनि लाबोदों नोंथांमोननो देखायगोन आङो र' दासोल' मोनफैदों जोंबो ओमफ्राय बोराया नायखाबाय आरोना नै नायनोसै र' मोजां नुदोंथ' जाखादो ओमफ्राय आङो मा लाबोदोंमोन देखायनोसै नोंथांमोननो इदिनो न'खराव नांनाय बुस्थुफोर लाबोदों ओमफ्राय बेयावनो बिराद गोबाव जाबाय मोनालायबाय जोंना फैनायावनो नाय itu boleh nggak Bajas nih. Nih, kulitar nih. Nandang aku hendak ya, bajas. Aku lihat besok fैनायावनो गारियाबो एकदम लासै खारथारोबा इखौ खुलिथ' Langsung nangani gelas nih. Oh, gelasनि नालाय लासैसो दोननांगोन नै बेखौ देखायग्रोबाय आं नै साराय नै बिदि आरोना नै आङो मोजां मोननानै लाबोदों आरो इखौ नै
बेयो ग्लासनि आरोना नै ए माने जानला मानला खालामबा माने गोलैलाबायबाथाय बायगोन आरो बेयो ओमफ्राय नै ओरैनो साथाम साब्रै परियालनि जानाय आरोना जोंहानि थाखाय एकदम जाखाबाय आरो बेयो ओमफ्रायो आरो लाबोदों गंसे कुकार नखराव नांनाय बुस्थु बेजों लोगोसे रिं लाइटआबो एकदम मस्ट इम्पर्टेन्ट ना बिनि थाखायनो थांनाय जाबाय आरो जोङो बरपेटा रोडआवहा कुकारखौ देखायनो कुकारफोरखौथ' मिन्थिखायोआनो थेवबाबो लाबोबाय नालाय देखायनोसै आरो नोंनि माबायालाय नै खोमा ini makan lagi मोजाङै समानै होनांगौ नङाबा बिदियानो जायो बेफोर जायाखै नोंना खुलिफिन देनना थायो समानै होनानै मोननांगौ जाबाय एबार बोख्लायदों नङाबा देनना थायो कुकार गंसे लाबोदों मा होनो 5 लिटार जागोन ना इयाव 5 लिटारनि ना औ 5 लिटारनि बेयो नै जाहाबो न'आव नांखागौमोन नालाय दिनैहाय लाबोबाय जोङो ओमफ्रायो आरो आंनि बोराया नैबेखौ लाबोदों नै बेबायदिया दंखायोमोनानो नोंहा खिन्थु बेलेग कालारनि लाबोबाय आरो बेखौना नै बेबायदि आरोना नै गानबाथाय मोजां नुगोन बेबायदिया दंखायो नोंनाव ना थेवबाबो लाबोबाय आरो नै बेखौ लाबोदों आरो ना ओमफ्रायो आङो बेखिनिल' लाबोदों आरो जिखिनि लाबोदों आङो नोंथांमोननि अननायावसो लाबोनो हादों जिखिनि आङो बुस्थुफोर लाबोदों बा जिखिनि आं दिनैहाय हेपि बेफोर गासिबो माने नोंथांमोननि अननायावसो आरोना नङाबाथ' आं जेबोआनो नङा जेबो बेफोरबायदि एसेबांखिनि बेबायदि माने आङो आग बारायनो हानाय नङामोन जेसेबांखिनि बुस्थु लाबोदों नोंथांमोननि अननायावसो आरोना स' थेंक इउ स' माच होनगोन आङो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय न' थेंक इउ ओमफ्रायो बेनोसै आरोना दिनैहायनि भिडिअआ औ बेबायदिनो जोंखौ सापर्ट खालामबाय था आरो जेसेबां हायो जोङो नोंथांमोननि थाखाय बेबायदिनो मोजां मोजां भिडिअसफोर लाबोनो थाखाय नाजालांबाय थागोन ओमफ्रायो नोंथांमोनाबो सापर्ट खालामदो आरो दिनैहायनि भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक खालामनो बावनाङा नोंथांमोना जुदि लाइक खालामोब्ला बिराद गोजोननाय मोनो आरोना गोसोआव लोगोसे साबस्क्राइब खालामनो औ जुदि सोरबाफोर जोंनि चेनेलाव गोदानबाथाय साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम हर जोंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनो आं गासिबनिबो कमेन्टखौ फरायनानै बिराद मोजां मोनो आरो आं फरायखायो आरो नाम्बार 1आव रिं लाइटखौ लानो हाना बिराद गोजोननाय मोन्दों आङो बे खोथाखौसो बुंनो आं बावगारदों मानो होनना बुङोब्ला नाय आङो भिडिअसफोरथ' आं सानफ्रामबो बानायखायो दायो भिडिअफोर लाबोबाय थायो नोंथांमोननि थाखाय ओमफ्रायो मोजां क्वालिटिनि लाबोनो हाबाथाय जोंबो मोजां मोनो नोंथांमोनाबो नायनानै मोजां मोनगोन नङा होमबा औ नों जिथिया गोसो इथिया माने खालामनो हायो दायो रिं लाइट गैयाबाथाय नाय लाइटआ बिथिंजा दं नालाय ओमफ्राय माबाया मा होनो केमेराया बिथिंजा थाबा माने मोखाङाव लाइटआनो नांस'आ आरोना गोसोम नुयो आरोना नोंखौबो बारा गोसोम नुवाखैथ' दा आंनाव बांसिन नांदों आरो दा लाइटआ नों साइडआव जदोना ओमफ्राय बिनिखायनो आङो बिराद गोजोननाय मोन्दों दिनैहाय बे रिं लाइटखौ लानो हानानै बेफोर गासिबो नोंथांमोननि अननायावसो आरोना स' बेखिनियानो दिनैनि भिडिअआ बाय बाय बयनिसिमबो